बांग्रिङा खिन्थु 2:25 ना 26मोन। हाय लोगोफोर, दिनै आङो आंनि बे जि बर'सा अफिसियेल इउटुब चेनेलाव आलदा सिस्टेमनि भिडिअ लाना फैलायबाय आरोना। बे भिडिअखौ आं बै समाव बानायदोंमोन, बेबायदि भिडिअखौ आङो बानायनानै माखासे भिडिअखौ आं दानफिनजोबदों। मेरला 56K भिउस, अबेबा 80K भिउस बिदि थांनाय भिडिअखौ आङो दानफिनजोबदों। खिन्थु आं फैफिनबाय, बेफोरबायदि भिडिअखौ आं बानायनो नैबे आंनि चेनेलाव आं फैफिनबाय। दानिया मानि बागै जागोन होनना बुङोब्ला नायनानै लागो। मा बांग्रिंनि दावराव जारलागासिनो फेसबुकाव, बे फट'खौ नायनानै लालाय। नुखाबाय दा? बेनोलायनो बांग्रिं। खिन्थु बुंनो थांला, फेसबुकाव बांग्रिं मावहोगासिनोलाय नैबे मोनसे स्टेपआ। आरो नैबे मोनसे भिडिअखौ नायनानै लाबाव, जोंहा देमसि मोसानायखौ मा सिस्टेम मोसाखोलाय। सेकेन्ड मा होनो बेखौ, नामखौ बख'ला आङो, आबौआ गाज्रि मोनगोन। सेकेन्ड लंथं मदान जुग मोसाग्रा फैबाय बियो दा। डेन्जार। नायदो भिडिअआ। नैबे क्लिपखौबो नायनानै ला, फुराना भिडिअ, बेखौबो गोसारगासिनोलाय। मा होननानै बुंनो, जोंनि समाजाव जोबनो थांलिया। आरो जोंहा कनजिता आब', जाय कनजिता आब'नि भिडिअ एलबाम ओंखारनाय लोगो लोगो नैबेयो गोसारदों लिरनाया। स्क्रिनाव फरायनानै ला, आं स्क्रिनाव होनोसै, आं फरायला। मा लिरदों फरायदो नोंसोरनो। आरो जोंहा माखासे खोथा फैदों जियारानि आब'नि, एसे जियारानि आब'आबो सोंखारिदों मादों होननो कमेन्टफ्राव फरायलादों। जियारानि आब'आ बेनि एक्ट्रेस जानायखौ सोंखारियाखै, थारमानि बेनि एलबामखौहाय माखासे निउसफ्रा हगारदों नालाय, बेखायसो आब'आ कमेन्ट होदों आरोना। आरो बुंनो थाङोब्ला जोंहा बे आब'आ फैसा गारनानै भिडिअ बानायदों, बेखौहाय रिआपलड होफिनो सोरबा फेसबुकाव फुलैनो हगारदों। बिदि खालामना होनो नाङा, मानो होनना बुङोब्ला लस थाङो आब'हाबो। जाबाय जानानै थांबाय, जोब्बाय। जोंहा दा बिथाङा जौगाबोगासिनोलाय, मानि जौगादोंसो। नंगौ नंनाया, भाइरेल जाबा फेमाससिनसो जायो, बेनिखायनो रावबो भाइरेल जानो गिनायसो नंला। बेखौ आङो इसेबां बुंनो थाङा, गाज्रिया एखमबा समाव मावफ्लांखायो। दानिया जोंहा बांग्रिङासो मा खालामगोनलाय, बांग्रिं नुवाखैलै, आंबो फट'खौल' नुदों। फट'खौ नुनायखायसो आंबो भिडिअ कन्टेन्ट्सखौ लाबोदों। सबसे बेस्ट होननानै बुङोब्ला बे बांग्रिङा फेसबुकावहाय स्टेप फैबाय थायो आरोना। जोंनि समाजनि जारिमिन दावरावा फेसबुकाव मोनफा मोनफा हाबफैबाय थायो। बे जोबखानाय नङा, जालांबाय थाखागोनबो, जानायाथ'। दानिया आं भिडिअखौ फोजोबबाय, एसेयावनो आंनि बे मा होनो चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबाव। आङो बेफोरबायदि भिडिअसो लाबोफिनसै एबारनिफ्राय। आं बेबायदि भिडिअखौ लाबोलामोन, आं लाबोफिनसिगोन। सोर गाज्रि मावग्रा बिसोरनि भिडिअ आं लाबोफिनसिगोन। नेनानै था नेक्स्ट भिडिअखौ। बाय बाय।